लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय जोंना मोनखानाय साबस्क्राइबारा मानो खमायो। दा आंनाव गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालामनायलाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों क्लियारै बुंनो सानो जोंना मोनखानाय साबस्क्राइबारा मा जाहोननि थाखाय खमायो। जानो हागौ नोंथांमोनाबो गोबांनानो साबस्क्राइबारा खमायजादों, बेनिखायनो आंनाव गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालामदों। नै लोगोफोर, नोंथांमोना बे मबाइल स्क्रिनाव नायनो हागोन। मानि आंनाल' नङा, जों बयनाबो मोनखानाय साबस्क्राइबार मोनखानायानो जोंना खमायफिनलांजोबो, माइनास जालांजोबो। दा बियो मानि थाखाय जायो, मानि थाखाय मोनखानाय साबस्क्राइबारा खमायफिनो, आंनाव गोबां मानसियानो भिडिअ खालामनानै लाबोनो थिननायलाय आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों क्लियारै दिन्थिना होनो सानबाय। लोगोफोर, फैदो बिदिब्ला आं दा आंनि मबाइल स्क्रिनाव YT स्टुडिअ'खौ अपेन खालामनानै नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनोसै। दा आं आंनि YT स्टुडिअ'खौ अपेन खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनि। आं दा नैबे भिउ मराव क्लिक खालामनानै होनोसै। लोगोफोर, मैया आङो मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन, बेनो जाहैबाय जोंना YT स्टुडिअ'खौ माबोरै इउज खालामो। दा आंनि बे भिडिअ'खौ नायनानै सासे मानसिया आनसाबस्क्राइब खालामदों। नै लोगोफोर, नोंथांमोना बेयाव नुगोन आनसाबस्क्राइब खालामनायखौ माबोरै नुयो होननानै आंनाव गोबां मानसियानो कमेन्ट खालामदोंमोन। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो। दा नोंथांमोना बेयाव नायनो हागोन, आंनि बे भिडिअ'खौ नायनानै सासे मानसिया आनसाबस्क्राइब खालामदों। मानि थाखाय आनसाबस्क्राइब खालामदों होनोब्ला, दा बिथाङा आंनि बे भिडिअ'खौ मोजां मोनाखै आरो बिथाङा आंनि बे कन्टेन्ट, आंनि मैयानि भिडिअ'नि कन्टेन्टखौ मोजां मोनाखै, बेनिखायनो बियो आनसाबस्क्राइब खालामदों। दा लोगोफोर, नोंथांमोना बुजिनो मोनबाय जोंना मानि थाखाय आनसाबस्क्राइब जाफिनो होनोब्ला जोंना बेनो, जोंना कन्टेन्टआ मोजां जानांगोन, पाब्लिकजों मोजां मोनजानाय भिडिअ लाबोनांगोन नोंथाङा, होनबानो नोंथांनि चेनेलखौ रावबो आनसाबस्क्राइब खालामनाय नङा लोगोफोर। आरो सेकेन्डआ जाहैबाय, जोङो इउटुब फिसाफ्रा मा खालामो, नोंबो आंनिखौ साबस्क्राइब खालामदो, आंबो नोंनिखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै गोबां मानसिफ्रानो बेबायदि कमेन्ट खालामो। जोङो बेबायदिखौ बारा लानो नाङा, बिदिनो सानसेयाव मोननै बा मोनथामनि बारा जोङो खालामनो नाङा। जुदि नोङो साबस्क्राइब टु साबस्क्राइबखौ बारा खालामनानै लायोब्ला बियो हारसिंनो माइनास जालांगोन। नोंथाङा साबस्क्राइब टु साबस्क्राइब खालामनायाव बारा गोसो होनाङा, नोंथाङा मेन कन्टेन्टनि सायाव गोसो होनांगोन। नोंथाङा मानि सायाव भिडिअ लाबोयो नोंथाङा बेखौ मोजाङै गोसो होनांगोन। नोंथाङा जुदि ब्लग चेनेल खुलिदोंब्ला नोंथाङा ब्लगनिल' भिडिअ आपल'ड होनांगोन। निउसनि चेनेल खुलिदोंब्ला नोंथाङा निउसनिल' भिडिअ होनांगोन। नोंथाङा जुदि निउस चेनेल खुलिनायावनो नोंथाङा ब्लग भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांनि चेनेलखौ माखासे भिउवारफ्रा आनसाबस्क्राइब खालामगोन लोगोफोर। बिनिखायनो जोंना मोनखानाय साबस्क्राइबा आनसाबस्क्राइब जाफिनो लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बुजिबाय जानो हागौ जोंना मानि थाखाय आनसाबस्क्राइब जाफिनो होनोब्ला जोंना बेनो मेन खोथाया। जुदि नोंथाङा ब्लग चेनेल खुलिदोंब्ला ब्लगनि भिडिअ आपल'ड होबाय था, कुकिंनि चेनेल खुलिदोंब्ला कुकिंनि भिडिअ आपल'ड होबाय था, निउसनि भिडिअ आपल'ड होयोब्ला, निउस चेनेल खुलिदोंब्ला निउसनिल' आपडेट होबाय था। नोंथाङा बेयाव मिक्स खालामनो नाङा। जुदि निउस चेनेलावनो नोंथाङा कुकिंनि भिडिअ हगारोबा बेखौ माखासे भिउवारफ्रा नायनो सुखुनाय नङा, बिनिखायनो बिसोरो नोंथांनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामगोन। दा आं बिनिखायनो नोंथांमोनखौ बुंनो सानो, जायफोर नोंथांमोना अलरेडि चेनेल दंखायो आरो नोंथांमोना सोरबाफोर चेनेल खुलिनो सानदोंब्ला नोंथांमोना मानि सायाव भिडिअ कन्टेन्ट लाबोगोन, मानि सायाव भिडिअ हगारगोन, नोंथाङा बेखौ मोजाङैनो गोसोखांनानै नोंथाङा चेनेल क्रियेट खालामबानो जाबाय। होनबानो नोंथांनि चेनेला ग्र' जानायनि चान्सआव थागोन लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामना गालांदो, जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो लोगोफोर। दा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। थेंक्स फर वाचिं, लाभ इउ, बाय बाय।